हेलो लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ आरोबाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायहरनाय थाबाय। लोगोफोर आङो गोजांनानै थानो हाला नै जि गोजांबाय। ओमफ्राय लोगोनाव बेरायहैनो नागिरदों न' खाथियावनो न'खरथाम बारनानै खुवा खुजोबदों नै जा थान्दा। बिसिनि न'जों ओरै बारस'लांसां न' थांनोसां न' बारस'बा थाब खाथि थाब मोनो। मुजाया थुजा गानजोबनाय खुवाजोब नै टाइमा 11टा जालायनोसै। जि गुदु गारा लामाजों बारस'बोबाय आं। नै भिडिअ'सो खालामदां। लाजिनाया हनै थाखोमाखाबाय बेहा। मालाय जि सासेनि गां सुंदों। जि उन्दुदों हनै साराया दुंग्लिजोब्बाय। दहाय संनो लोंबाय आं बिसिबां गोबाव फैबाय। स्कुल थाङाखै नोङो? मबाइलाव कालारखौ नुवा दे ओंख्रिखौ। मटरजों दाउजों संबाय नै मालाय जि गोथाव। ओंख्रिया नुला ने खोमसिसिनो। बेदरखौ जाखाया मोजां मोनो जायाबाबो जानो गोम दिसथाबगै जोंनाबो बिदिनो। ओमफ्राय रखेया माबायदि थादों उन्दुनानै गामब्लुब्लुनो दे। हाबायाव लांफाजायाखै? हाबायाव लांफाजायाखै? थांफानो नागिरदोंमोन नोङो? गाबाबो लांफाजायाखै थगाय लामानो। आयौ जि साइसा सिरि नामा बिदिनो? जि बुरजा खननानै लाबोबाय आरो नों माला जानायनि। बडि जाबाय दा खिनायदोब्रा एसे सखि हिन्जाव गोदानखौनो दाबो खेनसेबो नुफेराखै आं। हाब दाख्लै आं नायबा आब' हारगेसे सानलाय लायदों। बै न' गोदानाव माला खालामगोन? है खानायाव दादां। बै न' गोदानाव माला खालामगोन? बै न'आव बैयाव दा नैबाव दंथ'यो नालाय बिनिफ्राय माला नैबाव खालामगोन? मिन्थिया माला खालामगोन फैसायानो जागोन ना जाया मिन्थिया। नों मिन्थिया आरो फैसा जानायखौ? मिन्थिया। नायहरदे आं भिडिअ। हाय होनहरदो। हाय। ओरै खालामनांगौब्रा। हेलौ लोगोफोर। हेलौ लोगोफोर। मोजां रायलायबाय। नोंथांमोना माबोरै दं? नों होन दे। हिन्जाव गोदान नायनो थांसै जोंहा जों गामियाव हिन्जाव गोदान लाबोदों। हिन्जाव गोदाना जि गोजानखा। नों हिन्जाव गोदानखौ मा जायो? मिथिया। आयं। हाबा मोनजानोसै ने जोंहा? दिनानो गोगोर गथ'फ्रा दिनैबो मैयानिफ्राय रासिन खौसे जाथारदों दिनै। जोंहा हाबा मोनजानोसै ने? हाबा मोनजासैलायलै बिलुन गाबखौनो मोनसेसिगोनलाय दाराबिलनि हाबाया बिलुन गाबखौसो गाखोना होगोन आं। हाबा मोनजासिगोन जोंहा। हिन्जाव गोदाना नैबे न'आवनो लाबोदों। हिन्जाव गोदाननि न'आ नै बहायनो। नैबेनो ने? बेनो। आयै मासि मोजां बारो बे बिबारालाय। बरियाखा। उन्दुथ'बायदां नै बेवहाय। हिन्जाव गोदान नायनो फैग्राफ्रा। ओइ आबै मा खालामदों? मा खालामदों? बेरायफैदों जोङो मादै गोदानखौ नायनो। थाथ'नोसैगोनदां बेयाव। गागोन।
थाजाखाबायना नै खथ' मोजां फैदो मानसिफ्रालाय माहाय दङ मा मावगासिनो खामानि जादों मालाय माबा दुमदो गैया दुमदों मालाय नै थावनिया मोजां जानाय खुदुङा बेलागोन नोङो ना दङ नामा बाव दाबो गिदिर गिदिरथारदां प्लास्टिक सिङावसो हाबलांबाय फार्स्टखौ हसियोबालाय बिसोरो बे फार्स्टखौ दै थाबाय नालाय बे गोलोम दै होबालाय दैया राना मारै मावनांगौ बेखौलाय नाखौ हमना होदो नोंनो हिनजाव जाबाय हिनजाव जालाय हौवा जालाय हौवा जालाय हिनजाव जालाय जाबाय हिनजाव गोदान नायफैदों जोंहा मालाय सोबनायखौ बोखारनानै लांजोबबाय दा हनै ओमफ्राय बाथौआ हनै लांदां जायो ना दामनो थिंख्लि थिंख्ला उथायफैजोबगोन ओंखायनो हिनजाव गोदान नायफैदों जोंहा नायबाय गोसो होनानै नायखाबाय दा जा फैदो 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 दुब्लि जिं जाबाय सासेने अब्ला नों जाखो मोनसे नै जा दानो मोनोहाय दा बायदियाव थाब संबाबो गुसु जाखायो जानांला ओंखाम मानो जाबावनांगौ